Hello everyone, welcome to my YouTube channel. तो गिबियावनो गासैखौबो गोथार गोसोजों खुलुमहरनाय थाबाय दे रायजोफोर। लोगोसे सानफ्रामबोनि बायदि आंनि नैबे रेंहा बड' चेनेलाव गासैखौबो फिन आरो खनसेबाव बरायनानै लाबाय। तो रायजोफोर, लोगोफोर, गाइसफोर, माने जोङो दिनैहाय नै बहुत थुहैनो थांदों। नोंथांमोनहा मिथिखागौ दिनै माने बहुत जागोन। तो बेबायदिनो नोंसोरबायदि जोंबो बहुत थुनो थांनो नागिरदों। जोंनि माने बहुत थुहैनांगौआ गोजानाव आरोखि एकदम कुसुमबिलावसो थुहैनांगौ, कुसुमबिलाव थांनानै। तो फुङावनो थांनांगौ, दाथ' नै 7था 8थायानो जालायलांनोसै। ओमफ्राय माने लेट जानानै थाङोबा गोबां माने लाइनाव थानो गोनां जायो। ओमफ्राय बेखायनो जों एसे थाब नाजादों नै। नाजादोंब्लाबो जायाखै माथो नै 7था 8था जालायलांबाय जोंनो थांनांगौआ। ओमफ्राय दा जोङो थांसिगोन। दा बहुतखौथ' आङो नोंथांमोननो खोन्थाखाबाय। बहुतखौ माने कमेन्टआव दाखालि बिराद कमेन्ट हरदों मानसिफ्रा। तो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया रायजोफोर। नोंथांमोनहा जेरैबायदि कमेन्टआव लिरदों आं बेबायदिनो माने बहुतखौ थुगोन। ओमफ्रायो दा नोंथांमोनहाबो बेबायदिनो सिन्था धारना खालामनानै थुबानो जाबाय। तो मा खालामनो, हयथ' आङो बे भिडिअखौ दाथ' नै जोंनि बेहाय कारेन्टबो गैया। ओमफ्राय दा खिबाजाने आङो बे भिडिअखौ माने बहुत होखांबासो माने आपल'डबो खालामनाय जानोबो हागौ। ओमफ्राय कारेन्ट गैयाबाथ' जोंनाव बेहाय नोंथांमोना मिथिखागौ सार्भारानो डाउन जायो, एकदम सार्भारानो सोलिथारा माने कारेन्ट गैयाबा। ओमफ्राय थांनोसै, थांनानै आङो बेबादिनो रायजोफोर माने भट थुनाय जायगाखौ आङो देखायनो हानाय नङालै। आङो एकदम देखायला माने नाना बाना बिराद सोरबा मोजां बुङो, सोरबा गाज्रि बुङो। लेंगुवेजआनो सोरबा इंलिसल' रायलायो नालाय। बेखायनो आङो जायगाफोरखौ देखायला, माने जास्ट जोङो थांनोसै नै भट थुनो, हौवा आरो हिन्जाव। ओमफ्राय आङो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों। आंनाव माने जोंना माने न'खरसेया खैजोन भट थुयो आङो बेखौ नोंथांमोननो देखायगोन। तो रायजोफोर, आङो नोंथांमोननो देखायनोसै जोंना न'खरसेयाव खैथा भट दङ। नायब्लानो जाबाय। नै हा बाबा ओरै फैलाय, नै ओरै फै। नै बे गांसे थांबाय दा रायजोफोर, नैबे गांसे। न' बाबाबो लालाय, गांसे थांबाय दा, नायबाय थाल' नै। आरो नै गांसे थांबावबाय दा, नै गांनै जाहैबाय। नै हंनै बे गांसे लादों। ओमफ्राय नै गांनै जाबाय दा रायजोफोर। जाबनानै लादो बाबा बिदि। गांनै आरो नै गांसेबाव, नै गांसेबाव, नै बैयाव गांनै जाहैबायमोन नालाय, नै गांथाम। आरो दंबावसो रायजोफोर, गांथाम। आरो नै गांसेबाव, गांथाम, गांब्रै। जाबदो दे बाबा बेखौबो, गांब्रै। आरो नै गांसेबाव, नै गांब्रै, गांबा। गांबा दा, गांबा। नै आरो गांसेबाव, नै सयथा। दोनदो बाबा बेयावनो दोन। औ नै आयै गोलैजोब्बाय। नै सयथा, नै सयथा। नै आरो गांसेबाव, सातथा। नै सातथा। आरो नै गांसेबाव, नै सातथा, आठथा। नै बेजों नै रायजोफोर आठथा दा। आरो नै गांसेबाव, नै गांसेबाव, नै नयथा। बाबा बैयो खननानै मोजां माबाजोब दे, जाबजोब। नयथा दं रायजोफोर जोंनाव भटआ, नयथा। बाबा नोंबो थाङो दा भट होनो? हा, नोंबो थाङो? नै आंना हिन्जावाबो ओंखारबाय। माने सानैजोंनो हैसिगोन जोङो भटखौ थांनानै। लाखाबाय दा मुलिया पिंके? रिसिपआ लादोंना लायाखै? लाबाय, लाजोब्बाय। ओरैनो हरलाय खनसे मोजांनो स्माइल। तो रायजोफोर, नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे, भिडिअखौ स्किप दा खालाम। ओमफ्राय ना मोनसे लास्टआवहाय आं नोंथांमोननो इम्परटेन्ट खोथा शेयार खालामनो गोनां दं। बे जे इम्परटेन्ट बाथ्रा, नोंथांमोनहा बेखौ लास्टसिम भिडिअखौ नायलांबासो नुगोन। बेखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोनहा भिडिअखौ क्लियार जोबजासे नायलां। तो आंना फिसाजोआ नै भटार कार्ड लायदोंमोन हैयावहाय। नानि लामाया हरै नङा, ओरैसो। बोरै थांखो? भटार कार्डआ लाबो। ओमफ्राय तो नायलांबाय थादो बिदिनो जोबजासे। आङो माने जोबनायाव नोंथांमोननि गेजेरावहाय इम्परटेन्ट बाथ्रा शेयार खालामनो गोनां दंखाय नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों। नै भटार कार्ड लानांगौना लानाङाथाय जोंथ' मिथिला रायजोफोर, खिन्थु भटार कार्डखौ जों लाबाय होनब्लाबो माने दा फैफिननाङै बायदि। तो बेनो
भिडिअआ जोबजासे नायलांबानो जाबाय रायजोफोर। थ' फाइनालि लोगोफोरजों नै बहर होग्रा जायगायाव सफैबाय। नायदो नोंसोरो ओरैबायदि माने दखान होलागासिनो दं बेहाय मानसिफ्रा साहा दखान बहर होखांनानै लोंदो थांदो आरोना। ओमफ्राय बहर होग्रा बै मानसिखौ नुहुरनायाव जोंना दंफां गोथां नुहुरनायाव स्कुलावहाय दा जोंबो लाइनाव थांनोसै। गोबाव खालामालासिनो जों लाइनाव थांनोसै, जोंना गोजान नालाय थाब थाब होनानै थांनांगौ नालाय। बिदिनो नायलांबाय थादो रायजोफोर, भिडिअखौल' नोंथांमोना स्किप खालामनाङा। थ' फाइनालि गाइस बट होनानै जोङो न'आव फैबाय दायो। होनानै फैबाय एकदम फुरा माने मानसिया नोगोद बिहिर जायो जोंनि बे कुसुमबिलावहाय। ओरैबायदि लाइन थानांबाय, मथा मथि 7:30 ना मायावबा थांदोंमोनदां जोङो। ओमफ्राय नै दायो 12था 11:30 जाबाय आरोखि टाइमा। दा होनानै फैबाय। ओमफ्राय आंनि चेनेलनि गासैबो फेमिलिस नोंथांमोनहाथ' फ्रायनो मोनथिखागोन आं बबेहाय होखो। आरो जेरैबायदि नोंथांमोनहा कमेन्ट लिरदोंमोन, आङो बेबायदिनो माने बटखौ थुना होबाय। आंनिल' नङा, माने आंनि गासिबो, आं दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना जे आंहा 9था माने जोंनि माबायाव 9था दङ होननानै। 9था बहर मोनगोन जोंनि न'खरनिफ्राय, माने जोंनि मा होनो बिदिखौ केन्डिडेट बिथाङा जोंनि न'खरनिफ्राय 9था बहरखौ मोननाय जाहैबाय दिनैहाय। स' रायजोफोर बुंनांगौ बाथ्राया बेनो इम्परटेन्ट। आं नोंथांमोननो दहाय बाथ्रा खोन्थानांगौ दं होननानै बुंदोंमोन नालाय। थ' बाथ्राया बेनो, दिनैनि दिनावथ' बहरा जोबनानै थांबाय। बेनि सिगां माने सोरनिबा न' खुबैख्रुबलायनाय, सोरनिबा गारि खुबैख्रुबनाय, सोरबा माने फैसा बामनानै फैसाखौनो लानानै भाइराल जानाय, ओरैबायदि नाना रखम माने जन्थ्रना जानानै थांबाय जोंना बे बहरनि सिगां। थ' जेखि जाया मानो गासैबो बर' गोजायानो। नोङो बर'फ्राथ' आं माने दस्रा जिखुनु जा कारेक्टार देखायबाबोथ' बे बर'आनो थागोन नालाय। बर'आनो बर'आ मालाबाबो सोलायनो हाया नालाय। आङो बेखौनो रायजोफोरनिसिम माने आंनि तरफनिफ्राय आरोखि मोनसे जे रिकुवेस्ट खावलायहरनाय थाबाय, जे जायखि जेरावखि होनानै थांबाय नैबे बहराव। थ' बेनि अनगायै जेन' राजनितिखौ लानानै उमुगनि बै उमुगनि जेन' बहर जोबनानैबो बेफोरबायदि दाजालायथों आरो। माने बर' हिसाबै, जाथिया मोनसे हिसाबै, रावा मोनसे हिसाबै, गासैबो माने जोंना जाथि हिसाबै गासैबो मोनसेयानो नालाय। थ' बेखौनो गासिबो जेनाखि रायजो राजाफ्रा मिलायलायनानै गावजों गाव माने कनफ्रमाइस हिसाबै मिलायलायनानै थाबसिन जोबलायबानो जाबाय। थ' रायजोफोर खावलायनांगौ बाथ्राया बेनोमोन, जेनेबा BPFआ जेनेबा UPPLजों माबा मोनसे बुंजाबायब्ला, आरो UPPLआ जुदि BPFजों माबा मोनसे बुंजाबायब्ला, बेसोरखौ माने बेफोरो राजनितिकआव जाखायो नालाय। बे राजनितिकआथ' जोंनि लाइफ टाइमनि फिउचार लाइफनि नङा नालाय। नोंथांमोनहाबो साननैसोनि माबा मोनसे बुंजानाय सानलायनानै खमा होलायनानै गावजों गाव मिलायनानै थालायबानो जाबाय। जेन' जाथिनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव जेबो गुलाय गुजाया फैयै बायदि। थ' आंनिफ्राय खावलायनाया बेनोमोन रायजोफोर। नोंथांमोनहा बेनि सायावबो माबायदि मोनदों बेखौथ' आं बुंनो रोंला। खिन्थु एक्सुवेलि बहरा आङो नोंथांमोननि कमेन्ट बायदियैनो आङो थुबाय। नोंथांमोनहा जेराव लुबैदोंमोन आं बेहायनो थुनाय जाहैबाय। स' दिनैनि गुसुं भिडिअआ बेनोमोन रायजोफोर। दा आङो माने जोंनिया नै कारेन्ट गैयैनि जुनैनो गोदान भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय बिराद माने मुस्किल जानानै दं आरोना। ओमफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थाखाबाय, माने कारेन्ट गैयाबाथाय सार्भार जोंनावहाय जाया। जै कारेन्ट थांबाय माने नेट सलिला आरोखि, ओमफ्राय भिडिअ आपल'ड नों खालामनो हाया। ओंखायनो भिडिअखौ माने दैलिक रानिं आं हगारनो हायाखै दा माने। ओमफ्राय नै दाखालिफोर फुरा खामानिबो जादोंमोन, ओमफ्राय लोगोसे बहरजों जाबजों आंबो बरिं मोननानै भिडिअफोरखौ आङो दैलिक हगारनाय जायाखै। ज' लोगोफोर, जुदि आंनि तरफनिफ्राय आङो फंनैसो रिकुवेस्ट नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामबाय। खोनासंनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक थुना गालांदो। ओमफ्राय चेनेलाव जुदि सोरबा गोदानब्ला आं बार बुङो, नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। जेन' आंनि चेनेलाबो गोजौ लेभेलाव आवगायलांनानै नोंसिनो मोजांथार जे भिडिअफोरखौ इन्जय खालामनो थाखाय आङो देखायनो हानाय बायदि। थ' लोगोफोर गुसुं भिडिअआ बेनोमोन। बाय थेंक इउ।